खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। CK दखरा एबसुआ HSLC आरो HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। म्यानमाराव दुंहाव थासारि 1000निबो बांसिन रिफुजि मिजोरामाव हाबफैबाय। गुवाहाटीआव गोमानाय सानै बिब' बिनानावखौ मुम्बाइआव मोनहैदों। 6थि खोलोबनि लकसभा बिसायख'थियाव 57.7% भट होदों। केरालायाव दैबाना IMDआ रेड एलार्ट फोसावदों। छत्तीसगढ़नि मोनसे क्रेकार फेक्टरियाव अर खामनानै सासेनि जिउ खहा आरो सा 6 जखम। सेनियर IPS अफिसारनि फिसायखौ मुम्बाइ EDआ एरेस्ट खालामदों। बरपेटा रड दखरा एबसुनि बानजायनायाव हिरेनमय खाख्लारिखौ इनायै अनागारि बुथारनाय आरो जिनाहारि खालामग्राफोरनि सायाव थार बिजिरनांगौनि खुद्रिनाय हान्जा सुरनाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बाक्सा जिल्ला एबसुनि बेन्दोंआव थानाय सापागुरि कक्लाबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा जिल्ला मसलपुर महकुमानि बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय सापागुरि गोजौ फरायसालियाव मैया सनिबारखालि 2024 इं मायथाइयाव मेट्रिक आरो जौसिन गेजेर फरायसालिनि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ दखरा आफादनि मादावनो टप 10 मासि सायख'नानै बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि बे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव फुंबिलि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार आरज गाबनाय हाबाफारिजों मावफुंजेननायजों लोगोसेनो बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारिजों जागायो। बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनगिरि आलासि महरै बाहागो लाफायो सापागुरि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि देबेन बर'आ। मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो मुंदांखा समाज सिबियारि आसामनि मुंदांखा फेस्ला फावगिरि फैलाजे बरगयारि आरो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि समाज सिबियारि आरो गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोरनि बाहागो लानायजों बे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिया मेहेर गोनाङै जानानै थाङो। भारतनि नसुं हादर म्यानमारनि राजखान्थियारि आरो समाजारि थासारिया आथिखालाव मोजां नङा। म्यानमार आर्मि आरो सरासनस्रा सुबुंनि गेजेराव सोमजिनाय दाङाबाजिनि जाहोनाव दुंहाव थासारिनिफ्राय सुबुंथियारि रैखा मोननो हादर नागारनानै इन्टारनेशनेल सिमा बारै भारतनि मिजोरामाव गासै 1000निबो बांसिन म्यानमार रिफुजि हाबफैबाय। नखर बिफाननि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गासै सा 1390 म्यानमारनि सुबुंफोरा बे साननैसोनि गेजेराव मिजोरामाव हाबफैबाय। मख'नो गोनांदि म्यानमाराव चीन नेशनेल आर्मि मुंनि मोनसे टिउरिया हानजा आरो म्यानमार आर्मिनि गेजेराव दावहा सोलिगासिनो दङ, जायनि जाहोनाव सिमायारि ओनसोलाव थानाय गोबां सुबुंफोरा जोबोद हालाय-हाफाय जानांदों। मिजोरामनि साम्पाइ, लुंले, लंग्लाई, बुमलां, सायहा आरो साइतवाल बायदि जायगाफोराव गासै मोन 14 रिलिफ केम्पआव थाफैदों होननानै नखर बिफाननि सुलुङाव फोरमायथिदों। नोजोर होनो गोनांदि मिजोरामजों नांजाबनाय 510 किल'मिटार गोलाव सिमायाव दासिमबो बर्डार फेन्सिं होनाय जायाखै। थांनाय 10 मे 2024 अक्ट'खालि गुवाहाटी नोगोरमानि 6 माइल ओनसोलनिफ्राय गोमानाय सानै बिब' बिनानावखौ मुम्बाइआव मोनहैदों। शुक्रबारखालि आसाम पुलिसनि मोनसे हानजाया उद्धार खालामहैनो हादों। बिहारनि थागिबि बिकास कुमार मुंनि सासे लांसुनियाया सानैबो बिब' बिनानावखौ मुम्बाइआव लांखारदोंमोन। बेनि उनाव लांसुनिया बिकास कुमारा जर जुलुमै बिब'खौ जुलि लाहैदोंमोन होननानै मिथिहोदों। अदेबानि आसाम पुलिसआ सानैबो बिब' बिनानावखौ मोजाङै मोजां उद्धार खालामहैनो हादों। पुलिसआ मानसि लांखारग्रा बिकास कुमारखौ एरेस्ट खालामनानै आयेन बायदियै साजा होगोन होननानै फोरमायदों। 2024 नि 6थि खोलोब लकसभा बिसायख'थियाव 57.7% भट होदों भटारफोरा। फुंनि 7 रिंगानिफ्राय बेलासिनि 5 रिंगासिम थिखानानै होनाय समनि गेजेराव 57.7% भट गोग्लैदों ईवीएम बक्सआव।
द'थि खोलोबनि बे लकसभा बिसायख'थियाव मोन 6 रायजो आरो मोननै इउनियन टेरिटरिखौ लाफानानै गासै मोन 58 लकसभा एसपिसियाव भट होनाय जादोंमोन। शनिबार खालिनि बे लकसभा बिसायख'थियाव हादरगिरि श्रीमती द्रौपदी मुर्मु, सोनिया गांधी, प्रियंका गांधी, राहुल गांधी, दिल्लीनि गिबि मन्त्रि अरविंद केजरीवाल, मिरुनि बायजोआरि मन्त्रि एस जयशंकर, मिरुनि मन्त्रि धर्मेन्द्र प्रधान, मेनका गांधी, संबित पात्र, मनोहर कट्टर, मनोज तिवारी आरो मेहबूबा मुफ्ती सैयदमोनहा भट होदोंमोन। नोजोर होनो गोनांदि दिल्लीयाव 53.73 जौखोन्दोल' भट होदों आरो ओजोंहाय सोनाब बंग'आव 77.99 जौखोन्दोल' भट गोग्लैदों। लोगोसेनो सोनाब बंग'आव काटेल आरो कान्टी लकसभा बियाबाव तृणमूल कांग्रेस आरो बीजेपी दोलोनि गेजेराव बुलाय सोलाय खालामनानै थासारिखौ दुंहाव जाहोदोंमोन होननानै खौरां मोननाय जादों। जाय समाव सा भारत, सोनाब आरो सानजा भारतआव दुंखावनाय सोमजिदों बे समावनो खोला भारतनि केरेला रायजोआव गोबाव समनिफ्रायनो गोबां अखा हानानै दैबाना जानाय आरो गोबां खहा जानांनायनि खौरां मोननाय जादों। आथिखालाव केरेला रायजोनि मोनफ्रोमबो जिल्लायावनो गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखाबो बारनायाव बोथोर बिगियाना बयखौबो सांग्राङै थानो साखा-फारा खालामदों। अदेबानि उड़िसा आरो सोनाब बंग'आव गोख्रों अखा आरो बारहुंखा बारनायखौ लानानैबो बोथोर बिगियाना तागिदा होदों। बेबायदिनो सा-सानजा रायजोनि आसाम, मेघालय आरो त्रिपुरायावबो थाबैनो अखा हानो हागौ होननानै बोथोर बिगियाना मिथिहोदों। मुम्बाइनि उनाव फिन आरोबाव छत्तीसगढ़नि बेमेतारा जिल्लायाव गंसे क्रेकार बम फेक्टरियाव हरखाबै अर खामनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा 6 जोखोम जायो। गासै सा 100 मावफारियाफोरा बै फेक्टरियाव खामानि मावदोंमोन। नाथाय गुबुन माखासेया रैखा मोननो हादों होननानै बेमेतारा जिल्लानि जिल्ला बेंगिरि रणबीर शर्माया फोरमायथिदों। लोगोसेनो एनडीआरएफनि जोहै जोखोम जानायफोरखौ उद्धार खालामनानै जायगानि डक्टर बि.आर. आम्बेडकार मेम'रियेल हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय जोखोम जानायफोरखौ थिसनबाय होननानै मिथिहोबावदों जिल्ला बेंगिरि रणबीर शर्माया। मुम्बाइआव 263 कौटि रांनि इनकाम टेक्स दोनखोमानाय एबा लाखोमानायनि दायाव सासे सेनियर आईपीएस अफिसारनि फिसायखौ इनफोर्समेन्ट डाइरेक्टरा एरेस्ट खालामनानै जेरा खालामदों। फैगौ 27 मेसिम ईडीनि रिमान्डआव जेरा खालामबावगोन होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि सिगाङाव टेक्स लाखोमानायनि दायाव 4 इनकाम टेक्स बिफाननि मावफारियाफोरखौ सीबीआईनि जोहै एरेस्ट खालामखांबायमोन आरो बिसोरो आथिखालाव जोबथेसालियाव दङसै। नाथाय बावैसो सिगाङाव आरोबाव बे केसजोंनो लोब्बा गोनां सासेखौ एरेस्ट खालामनानै आईपीएस अफिसारनि फिसाय पुरुषोत्तम चौबनखौ 263 कौटि रांनि इनकाम टेक्स लाखोमानायनि दायाव एरेस्ट खालामबावो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे खामानियाव बिसि आईपीएस अफिसारनि आखाइ दं आरो बिबो थाबैनो हमजानो हागौ होननानै फोरमायदों। गवालपारानि दुधनैआव हिरिनमय खाख्लारिखौ इनायै अनागारि बुथारनाय आरो जिनाहारि खालामनाय जाथायनि सायाव थार बिजिरनाय नागिरनानै बरपेटा रड दखरा एबसुआ बरपेटा जिल्लानि बरपेटा रडनि सदराव खुद्रिसारनानै हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बे हानजा सुरनायनि सिगां खास्रि बिस्रियै जिउ फोजोबजानाय हिरिनमय खाख्लारिनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैनायनि 1 मिनिट आरज गाबनानै मुसुखायाव आलारि बाथि सावो। बेनि उनाव बरपेटा रड सदराव गोजोन हानजा सुरनानै जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिखौ आयेन बायदियै साजा होनांगौनि जिनाहारि खालामग्रा टन आली तालुकदार, बाहार आली आरो रेहमान आलीजों लोगोसे हिरिनमय खाख्लारिखौ बुथारग्रा शेखबार आली आरो फारमिना बेगमखौ भारतनि आयेन बायदियै फासिनि साजा होनांगौ। जिनाहारि आरो इनायै बुथार जानानै बोलि जानांनायखौ फास्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों थार बिजिरनाय होनांगौ। बुथार जानाय हिरिनमय खाख्लारिनो 20 लाख रां आरो जिनाहारि खालामजानाय साफ्रोमनोबो 5 लाख रां अनसुंथाइ होथारनांगौ। बेफोर गोख्रों दाबिफोरखौ लानानै सोलिफु सोरखारनिसिम दाबि खालामदों। बे हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन बरपेटा जिल्ला एबसुनि आफादगिरि रतन दैमारी, लोगोसे बरपेटा जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि दिनेश केरकाटारी, बरपेटा रड दखरा एबसुनि आफादगिरि जन बड'सा, हाउली दखरा एबसुनि आफादगिरि गणेश बर'जों लोगोसे बीएच फरायसालिमा आरो जीएलसी फरायसालिमानि फरायसाफोरा बे हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लादों आरो जिल्ला दखरा एबसुनि दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोनदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।